लोगोफोर नोंसोरखौ फार्स्टआवनो गोदान आपडेट चेनेलाव बरायग्रोना लाबाय। जायफ्रा दिनैसो गोदान नायदों नोंसोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जायफ्रा गोजामखा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो। दिनै भिडिअ जोबोद मोजां जागोन। जायफ्रा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ नोंसोरो भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। दिनै आं नोंसोरनो खोन्थागोन आधार कार्ड आरो बेंक एकाउन्टजों लिंक जानायखौ जोङो माबोरै नायगोन। सोरबा सोरबा लिंक खालामबाय जानो हागौ नाथाय बेखौ सोरबा सोरबा नायनो रोङाखै लिंक जादोंना जायाखै। सोरनाबा लिंकबो जायाखै सोरनाबा लिंकबो जादों। आं दिनै नोंसोरनो फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंसोरो भिडिअखौ स्किप खालामनाङा फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। जोबोद मोजां लाबोदों आं नोंसोरनो भिडिअ। नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नाय। जोङो माबोरै आधार कार्ड आरो बेंक एकाउन्ट लिंक जानायखौ नायगोन आरो लिंक जादोंबाबो मोनबेसे आधार कार्डजों नोंनि बेंक एकाउन्टआ लिंक जानानै दं बेखौ आं दिनै नोंसोरनो खोन्थागोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामला जागायनोसै। नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जानायखौ नायनो थाखाय नोंसोरो क्रमआव थांबानो जाबाय। क्रम ब्राउजार बयनिबो मबाइलाव थायो। जायफ्रा इन्टारनेट सालायो बयनियावबो क्रम ब्राउजार होननाय एप्सआ थायो। अब्ला क्रम ब्राउजारखौ अपेन खालामदो। आंबो अपेन खालामबाय। फारसेनिफ्राय नाय नङाबा बुजिनाय नङा। आं फारसेनिफ्राय नोंसोरनो खोन्थागोन। अब्ला बेयाव नोंसोरो सार्च टाइप नुदों बेयाव नोंसोरो सार्च खालामबानो जाबाय। बेयाव लिरनांगोन UIDAI। अब्ला बिनि वेबसाइटआ फैखागोन गाहायावनो नै गभार्नमेन्ट अफिस दंखायो। अब्ला बेयाव थुदो। बेयाव थुनाय लोगो लोगो गोजौआवनो दंखायो बिनि पेजआ। बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। भिडिअखौ नायजोब। भिडिअखौ नायालासिनो नोंसोरो कमेन्ट खालामनाङा। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। बिनि पेजआ बेफोरबायदि फैगोन। अब्ला बेयाव नाय लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगौ। नोंनि थाखाय बबे मोनसे लेंगुवेजआ मोजां गासैबो बेयाव फैजोबगोन ओंखारगोन। अब्ला आङो इंलिसखौनो खालामनोसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि खेवगोन। नायबानो जाबाय। अब्ला बोखोबानो जाबाय। इयाव लिरनाय दं नाय आधार सार्भिस। आधार सार्भिसआव थुबानो जाबाय खनसे। भिडिअखौ जोबजासिम नाय। भिडिअखौ स्किप खालामनाङा नङाबा बुजिनाय नङा। आरो लोगोसे आं बुंखायो जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोबां मानसियानो चेनेल फिसा होननानै बारा नलेज गैया बारा नलेजनि भिडिअ लाबोनो हाया होननानै माने साबस्क्राइब खालामा। साबस्क्राइबारा नों खालामबासो बै खालामबासो बारा जालाङो। बेनिखायनो अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो इनफरमेसन भिडिअ मोनबाय थानो थाखाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। नोंसोरो गोजौआव बोखोबानो जाबाय। बेयाव दं नै आधार लिंकिं स्टेटास। बेयाव नोंसोरो खनसे थुबानो जाबाय। गाहायाव दङ चेक आधार बेंक लिंकिं स्टेटास। बेयाव खनसे थुनानै हो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नायबानो जाबाय बिनि पेजखौ। बेयाव नाय आधार नाम्बार। बेयाव नोङो आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। अब्ला आंबो आधार नाम्बारखौ होनोसै नोंबो आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। आं खोन्थाखानाय बेयाव आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव दङ इन्टार सिकिउरिटि कोड। बेयाव खेबसाखौ होबानो जाबाय। नैबे खेबसाखौ बे खेबसेयाव सेम टु सेम होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ सेन्ड OTP। सेन्ड OTPआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला आंबो होनसै नोंबो होबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ नायनानै बानायलांबाय था। अब्लाना क्लियार जायो खनसेनो। अब्ला आं बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होबाय। नोंसोरबो होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव आं नैबे खेबसाखौ बेलेग लागोन। बेयाव रि खालामफिनबानो जाबाय। अब्ला आङो खेबसाखौ लिरनोसै। बेयाव नायबानो जाबाय 3 4। बेयाव गिदिरबा गिदिरै लिरनांगोन। स्मल लिटार केपिटेल लिटार थायो बेखौ लिरबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव दङ सेन्ड OTP। ओमफ्राय बेयाव दङ इन्टार टटपि। बेयाव नोंसोरो OTP जोंबो डाइरेक्ट लानो हायो। OTP टटपि मोननै फैखायो। बिनिफ्राय आङो सेन्ड OTP आव थुनोसै। नोंनि आधार कार्डआव बबे मबाइल नाम्बारा दंमोन बेयाव
OTP नाम्बार फैगोन बे OTP नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय अब्ला आं सेन्ड खालामबाय बेनिफ्राय नाय बेयाव दङ आधार नाम्बारा गोजौआव थागोन बेनिफ्राय नैयाव नोङो OTP नाम्बारखौ होनांगौ अब्ला आंबो होनोसै नोंबो होबानो जाबाय अब्ला आं होनोसै आंना SMS फैखाबाय आं डाइरेक्ट होनोसै अब्ला आं OTP नाम्बारखौ होबाय बिनि उनाव बेयाव साबमिट नुदों साबमिटआव खनसे थुनानै होबानो जाबाय बेनिफ्राय नायदो नोंसोरो बेयाव नाय बेयाव आधार नाम्बार ओंखारगोन गाहायाव बिनिफ्राय बेयाव लिरनाय दं बेंक लिंकिं स्टेटास एक्टिभ नोंना बेंकआ आधार कार्डजों लिंक जानाय दंबा बेयाव एक्टिभ देखायगोन बिनिफ्राय बेयाव नोंना मा नाम बेंकआ बेयाव ओंखारगोन आंना ओंखारबाय बेयाव स्टेट बेंक अफ इन्डिया आंना लिंक जाखानाय दं नोंसिनाबो बिदिनो ओंखारगोन नोंसोरबो बिदि प्रसेसजोंनो नायबानो जाबाय भिडिअखौ नायै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे बुजियाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय अब्लानो आं नोंसोरनो रिप्लाइ हरफिनगोन बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंसोरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन